Hello guys, welcome to my new video. Ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर बेनिफ्राय जोङो नै गामियाव फैदों आरोना हाबा जानो ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरोना रेडि जानानै लोगोफोर ओमफ्राय दा थांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय थांनोसै आरोना गामियावनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर दायो आं थांबाय थानोसै आरोना दायो मायाव दंफैयो आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो आरोना लोगोफोर जोङो माने गिफ्ट लांनो फैदों आरोना गामियाव हाबा जाहैगोन आरो माने गिफ्ट लांनो फैदों जोङो गामियाव माने लिंहरदों आरोना हाबा माने आथिमंगल आरोना लोगोफोर बेखौनो जाहैगोन आरो जोङो थांगोन माने जोङो ओमफ्राय जों दायो गिफ्ट बायफैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना मोजां मोजां आरोना आंहासो लुगैलाबायो ओरैहाय दख'ना दखानाव जों बासिगासिनो आरोना गोजौआव ओमफ्राय नै ओरै गाहायाव बङाइगाव टाउनानै ओरैहाय जों गामिया नै लोगोफोर नायदो आरोना गामियानो ओरैहाय फोथार दंमोन आरो ओरैहाय फोथारखै न' जाफैबाय जोंनिया ओमफ्राय फोथारखौबो एखे दोनबाय आरोना ओमफ्राय नै जोङो हाबफैनोसै आरोना गामियाव आथिमंगल जानो फैदों आरोना लोगोफोरनि लाथ'नांगोन हाबलांसै आरोना नै दा जोङो लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय जोंहा नै हाबायाव दालि होफैबाय आखाया फैखागोन आंनि फिसालाफ्रालाय मोनबाय नै बेदर जाया गलेगल yang duduk dong kali nunggu nama mantap dengan coba yuk anehnya bisa jalan biboya oमफ्राय गावखौ होफाना हागासिनो आरो ओरैहाय नै बिदा नै सासेया गावनि मोखांखौ होखेनानै लागासिनो आरो सासेया गोजान गिनानै Rau sisai nè, rau sama đời.
Bay godan bijamadे godan लोगोफोर ओमफ्राय नै जोङो नै ओंखारबाय आरो दा थांनो नै जाखांनानै ओंखारबोबाय आरो ना ओमफ्राय जों दा थांनोसै डाइरेक्ट थांफिनसै आरो ना बङाइगाव ओमफ्राय नै बार बारबाय नै ओमफ्राय दा लामायावसो बार मोनलांगोन ना मागोन मिथिला आरो ना अखा हागोन ओमफ्राय नै ओरैहाय अखा हागोन और बहुत मजा आएगा हमको माबा मानसिफोरनि बहुत मजा आएगा अखाखौ हाँ क्योंकि हम लोग खिड़की से हेड को बाहर निकालेंगे फिर बारिश मोनालांसिगोन आरो ना जोङो दायो लोगोफोर न'आव हाबा लागोनिफ्राय नै न'आव फैबाय आरो ना जोङो दा न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दा थांफिननोसै आरो ना डाइरेक्ट बङाइगाव ओमफ्राय लोगोफोर नै नायनोबा खान्थाल आरो ना दावा खान्थाल बियो नै जोबोद बिराद गोथाव आरो ना बे खान्थाला दावा बिराद जायो आङो खान्थालखौ बिराद गोथाव माने बेगराबो ओरैबायदि गोथावखा आरो ना ओमफ्रायो बेलेग खान्थालखौ जानो सुखुवा बारा ओमफ्रायो बे दावाखौ बिराद गोथाव मोनो आरो खान्थालखौ नाय बिराद गोथाव माने बे खान्थाला बिराद थायोबो आरो ना लोगोफोर ओमफ्राय एबारहाय एसे खम थायदों आरो ओरैबायदि बेगराबो गोथाव आरो लोगोफोर मेंनानै मायाव जिरायखो नै फिसालाया नालाय बेयाव जिरायो नामा जारलासो हरगाजा नै बार बारबाय ट्रेक्टर माने ओजोंहाय गेलेनोनो जायगा गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय नै दा जि गेलेगासिनो दं आरोना खारलायनाय ओरैहाय खारलायनाय गेलेगासिनो आरो फिसालाफ्रा बारबो बारबाय आरो लोगोफोर थ'दा बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन दायो जोङो थांबाय थानोसै आरो बङाइगाव थांसैलाय